Hello लोगोफोर नैया बेयाव संदो लकेल दाउ दाउला ओमफ्राय बिदिनो एवदो अमा बेदर टमेट'दों संदों बेखौ बेयाव टमेट' आन्था होगोन अमायाव ओमफ्राय नैया लोगोफोर लाव बिजौ सायखांनाय मैगं खानो फैदो दा दुब्लियावनि सिबुं मैगं खानो फैदो हायथानो लैथिं लुवारसो बागोन नामाहाय गैला नै लोगोफोर एसे मोनबाय दासो फैनायानो नै लोगोफोर दायो ओंखाम संनिसै सानजौफुंनि आरोना सानजौफुंनि मोनानि मोनाबे सानजौफुङाव जाया फुङाव बेला जाना जानायखाय सानजौफुङाव जाया आरोना खेबथाम जाया आरोना जा खेबनै जायो जानो हाया नालाय खेबथाम बेयो नैबे लाव बिजौ जोगोनार बिजौ आरोना बेखौ मैद्रु संनोसै बेदर भाजा एवनोसै आरोना बेखिनियानोसै आरोना सिम्पोल लोगोफोर जा फ्रेस खाना लाना फैदों जोङो नाय जा मोजांखा नायनानै थादों नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम लोगोफोरनि जि मोजांखा लाबोदो दायो सायनोसै आङो बेखौ दोननोसै लोगोफोर जनानै सायनोसै आरोना सायखायो सायगासिनो नै लोगोफोर दायो जोङो मा जागोन जों मैद्रु मानसिफोरा भाजासो जायो जोंबो जायो भाजाखौ अब्लाबो जों रुनाबो जायो आरोना मैद्रु जागोन रुनानै मोजांखा जा बरिया खालि फ्रेस खाना लाना फैनाय बयल जागोन जोङो बयल मबाइल दोननोबो जागा गैया निजेखौ खिथिना आं खोनाबाय नैया लोगोफोर नै मोजां फ्रेस गोदोरखा जों दा बयल खालामना जागोन जादों मोजां इसोरा जि मोजां जाखाने अन्थाव फ्रेस दे हेल' लोगोफोर नैया बेयाव संदो लकेल दाउ दाउला ओमफ्राय बिदिनो एवदो अमा बेदर टमेट'दों संदों बेखौ बेयाव टमेट' आन्था होगोन अमायाव ओमफ्राय टमेट'खौ ओमफ्राय बिखौ आलुखौ नैयाव लकेल दाउ होनोसै आरो ओंखाम रानना गानफेरा आं भिडिअ जोबजासिम लोगोफोर संलायबाय मोनानि थाव फारसे दङ नैया बिथिं बेयाव बानलु देनो लकेल टमेट' होफायनाय दे दसे जा मोजां नुबाय टमेट' होनायखौ अमायाव टमेट'आ जायाखैनो मावनानै संनानै जानांगौ नालाय गरमफोराव बे मैगंखौ सङाखैनो मैद्रु मैगंखौ बयलखौ दुगैनायाव बुंजाजोबबाय आं मानो इखौ लोनथि मावा लकेल मावा गोरा लोनथि गिदिर खानाया मोथाङावसो मोजांसिन नुदो आरो नै दंबावोसो आरो नै जाबाय दे